तो हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालाम नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा फाइनाली आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि लास्ट डेटआ बारबाय। दानिया लगिन बोरै खालामो एडमिट बोरै डाउनलड खालामगोन बेनिफ्राय पेन्डिं एबा सक्सेसफुल जादोंना जायाखै बेखौ जों बोरै चेक खालामगोन बेनि सायाव जों बेयाव डिसकास खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो बेनो जाबाय ग्रेड 3 ग्रेड 4 एग्जामनि बागै आरो लोगोसे बे पस्टआ दंमोन 26,000 नि बारा आरो बेयाव हौवाफोर हिन्जावफोर गासैबो अनलाइन खालामबाय। लोगोसे एग्जामा जुलाइ नङाबा आगस्टआव फैगोन। नोंथांमोना रेडि जादो। बिनिफ्राय नोंथांमोना बुक्सखौ माखौ फरायनांगौ होनना गोबां कमेन्ट्स खालामो। स' नोंथांमोना जेरै इंलिश मेथ्स साइन्स जीके बेनिफ्राय रिजनिं थ' नोंथांमोना आसाम हिस्टरि इन्डियान हिस्टरि नोंथांमोना नायदो जाहाथे एग्जामाव जोबोद हेल्पफुल जानाय बायदि दानिफ्रायनो नोंथांमोना कालेक्सन खालामखादो। दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांनिफ्राय अफिसियेल साइटआव बेनिफ्राय जों गासैबो डिटेल्सखौ जोङो फारि फारि नायगोन। जाय नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव जेब्लायबो खालामना ला जबनि आपडेटखौ मोनबाय थानो। दानिया जोङो अफिसियेल साइटआव फैबाय seva.online.org बेयाव फैनानै जों एप्लाइ खालामदोंमोन। बेनो जाबाय ग्रेड 3 ग्रेड 4 आरो बेयाव बुंदों क्लास 4 माने ग्रेड 4 आरो क्लास 3 माने ग्रेड 3 आव। दा बेखायनो एप्लाइ हियाराव जों क्लिक खालामनांगोन। ग्रेड 4 हिसाबै जों लायोब्ला आरो ग्रेड 3 लायोबा नोंथांमोननि सायावसै। दा जायखिया ग्रेड 4 खौ लाग्रोबाय। बेनिफ्राय हम स्क्रिनाव नोंथांमोना मोनदों SLRC। दा बेयाव गोबां रोखोमनि पस्ट दङ। बेनिफ्राय लगइन खालामनानै जोङो प्रफाइलाव थांनो हायो। दा बेखायनो बे लगिनाव क्लिक खालामनानै प्रफाइलाव थांगोन। लोगोसे नोंथांमोना जायफ्रा गोदानमोन अब्ला रेजिस्ट्रेसनाव थांनानै जोङो अनलाइन खालामनो हादोंमोन नङा होमबा। दा जों बेयाव क्लिक खालामनायसै हागोन ना हाला जायफ्रा थालांबाय नोंथांमोना हागोन ना हाला। दा नोंथांमोना हानाय नंला मानोना लास्ट डेटखौ 7 डेज एक्सटेन्ड खालामनानै जोंहा 7 जुनसिम खालामबावदोंमोन। दायो डेटआ जोब्बाय डेट इज अभार जाबाय। दायो रावबो अनलाइन खालामनो हानाय नङा। नाथाय लगइन खालामनानै नोंथांमोनाहाय गाव गावनि प्रफाइलाव नायबाय थानो हागोन पेमेन्टआ साक्सेस जादोंना जायाखै। जायफ्रा पेन्डिं जादोंमोन नोंथांमोना नायबाय था आरो लोगोसे जाथाराबा स' नोंथांमोना एडमिट मोननाय नङा। दा बिदिब्ला जोङो फै जों लगइन खालामनानै जोङो स्टेटासखौ नायनोसै जे मा जामारदों एबा जामाराखै। आरो एग्जामा नोंथांमोना जुलाइ नङाबा आगस्टआव जानायनि चान्सआ दङ। मानोना 1 मान्थ्स एबा 2 मान्थ्स 1 मान्थ 2 मान्थ्स गेप्स थाखायो। स' नोंथांमोनाहाय जुलाइ आगस्टआव मोननायनि चान्स दं एग्जामखौ आरो बे एग्जामा नोंथांमोननि हम डिस्ट्रिक्टआवनो जागोन मानोना लाख लाख बेयाव अनलाइन खालामदों। दानिया लगइन खालामबा एप्लिकेसन नाम्बारखौ होनांगोन। बेनिफ्राय पासवर्ड थायोना नोंथांमोना जेरै होना लादोंमोन बेखौ होनानै लगइन खालामनांगोन। लगइन खालामबा नोंनि प्रफाइलाव थांनो हागोन। बेनिफ्राय मोनसे बाथ्रा बावदोंब्ला फरगटआव क्लिक खालाम। फरगट पासवर्डआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा बै समाव एप्लाइ खालामनायाव जि मबाइल नाम्बार होदोंमोन ना बेखौनो होफिननानै बार्थडेखौ होनानै साबमिट खालामनांगोन। दा साबमिट खालामनाय लोगो लोगो नोंनि मबाइल नाम्बारावनो मेसेज थांगोन आरो बे मेसेजावनो नोंनि आइडि बेनिफ्राय पासवर्ड मोननानै गासैखौबो नोङो लगइन खालामनानै लाफिननो हागोन। दा बिदिब्ला जोङो फै नायमारसै जे जोंहा आइडि गोमादोंब्ला हागोन ना हाया लाइभ प्रुफ नोंथांमोना बेयाव नायदो। दा बेखायनो जों लगइनाव फैनानै आं ग्रेड 3 आव फैबाय। बेयाव फैनानै ग्रेड 3 आव थांसै एप्लाइ हियाराव। बेनिफ्राय जोङो दानिया लगइनाव थांफिनबावसै। दा लगइनाव थांनाय लोगो लोगो जोंहा फरगटआव थांनांगोन। गाहायाव अपसन दङ मोनसे फरगट पासवर्डआवहाय क्लिक खालामबाय आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना मबाइल नाम्बार बेनिफ्राय बार्थडे होनानै साबमिट खालामदो आरो साबमिट खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोनावहाय मेसेज फैगोन। दा बिदिब्ला आं बेयाव आंनि मबाइल नाम्बारखौ टाइप खालामबाय बेनिफ्राय बार्थडे बेयाव टाइप खालामबाय। दा बेयाव टाइप खालामनाय लोगो लोगो आं जास्ट बेवहाय साबमिटल' होगोन आरो साबमिट होनाय लोगो लोगोनो आंनावहाय मेसेज फैगोन नाय। दा बेयाव आङो साबमिट खालामसै। दा साबमिट होनाय लोगो लोगो नोंथांमोनाव बयनावबो थांगोन। दा जोङो अके मोनबाय नै नोंथांमोना हेज बिन सेन्ड टु इयुर मबाइल नाम्बार बेयाव नोंथांमोनाव मबाइल नाम्बाराव स्क्रिनाव फैदों आं बेयाव ब्लार खालामबाय। स' नोंथांमोना बेबायदि मोनगोन आरो। दा बेनिसिम लोगोफोर नोंथांमोननि एग्जामा फैगासिनो दङ बर'जों लिरनो मोनगोन हम डिस्ट्रिक्टआवनो जागोन। नोंथांमोना जिंगासिनो गैया आरो लोगोसे नोंथांमोना जाहाथे मोजाङै फराय आं बेखौनो खावलायबाय आरो बेबायदि भेकेन्सि फैगोना गोबाव जासिगोन लोगोफोर। थ' दानिया लगइन खालामबा बोरै ओंखारो नोंथांमोना बेयाव नायदो। बेबायदि नोंनि प्रफाइल ओंखारगोन। नोंथांमोना माइ प्रफाइल थांनानै बेनिफ्रायनो डाउनलड खालामनो हागोन जेब्ला एडमिट होयो आरो बेनिफ्राय एप्लिकेसन प्रिन्टबो खालामनो हागोन आरो पेमेन्ट साक्सेस जानाया पेमेन्ट स्टेटासाव नायदो गाहायाव। थ' साक्सेस देखायगोन नोंथांमोना जादोंब्ला आरो पेन्डिंबा पेन्डिं देखायगोन। थ' बेनोमोन आरो लोगोफोर दिनैनि आपडेटआ आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि बागै। आं आसा खालाम नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्लाबो साबस्क्राइब खालामना ला। जेब्ला एडमिट फैगोन अब्ला नोंथांमोना थाबैनो आपडेटखौ मोननाय बायदि।